बे समाव जों मोनसे जोंनि ख्रिस्टियान मण्डलीफोरनि थाखाय जोंनि थाखाय मोनसे बिखय खोब मोजां साबजेक्ट जों लानि बे जाबाय ghorgiri stewardship আমি এই সময়ত এটা সুন্দৰ বিষয় আমাৰ খ্ৰীষ্টিয়ান জীৱনত পালন কৰিব লাগিব মানিব লাগিব বুজিব লাগিব stewardship আৰু ইয়াক অসমীয়াত কোৱা হৈছে ghorgiri আৰু বিশেষকৈ খুব ভালকৈ বুজিবলৈ হলে ম্যানেজাৰ মানে মালিক নহয় এজন মালিক আছে কিন্তু তেওঁৰ কোম্পানী তেওঁৰ কামটো ভালকৈ চলাব লাগে ম্যানেজাৰ जोंनि गेजेराव गोबां जोंनि आसामाव बागानफोर दङ टी गार्डन साहा बागानफोरखौ सोर सलायो सोर दैदेनो मालिका नङा साफा साफा मेनेजार थायो बे मेनेजारानो माने बिहेक दायित्व मोननाय गावनि नङा नाथाय गावनि बायदि बे मा खालामनांगौ दैदेननांगौ गावनि बायदि मेनेज खालामनांगौ गावनि बायदि दैदेननांगौ मा मोननांगौ मालिका मा नागिरो प्रफिट लाब नागिरो बागान मोनसे सलायनानै जाय मेनेजारा बांसिन प्रफिट हरनो हागोन थाखा हरनो हागोन लाब हरनो हागोन बेनो सक्सेसफुल मेनेजार मोनसे बागान साहा बागान टी गार्डन दैदेननाया सालायनाया सहज नङा खस्थ' किन्तु जाय मेनेजारा बांसिन माने मा खालामनो हागोन थाखा मालिकनो हरनो हागोन बे मेनेजारानो सक्सेसफुल मेनेजार आरो बिनो मा बे मालिकनिफ्राय बे मा मोनगोन प्रमोशन मोनगोन मेनेजार जों दिनै बेखौनो बाहायनो जे जों साफा जोंबो मेनेजार मण्डली इसोरनि मण्डली इसोरनि फिसाफोर बिसोरखौ दैदेननांगौ बोलोग्रा खालामनांगौ जौगाहोनांगौ जोंनि खामानियाबो सासे साहा बागाननि मेनेजार बायदि जोंनि खामानि साहा बागाननि मेनेजारा मा खालामनांगौ बिहेकै बे साब्लाइ दंफांफोरखौ साहा दंफांफोरखौ मोजां जोथोन लानांगौ नायनांगौ आरो मा खालामनांगौ बांसिन साब्लाइ बा साहा उत्पन्न खालामनांगौ आरो जेसेबां बांसिन फाननो हागोन प्रडाक्शन खालामनो हागोन बे सक्सेसफुल मेनेजार जोंनि पालकफोरनि दायित्वआ बेबायदि इसोरनि मण्डलीखौ जों नायनांगौ इसोरा जोंखौ सायख'बाय इसोरा मुसिखौ सायख'बाय 25 लाख 30 लाख इस्राएलफोरखौ दैदेननो इस्राएलफोरनि खोथाफोरखौ खोनासंनो इस्राएलफोरखौ जौगाहोनो इसोरा मुसिखौ लिंबाय आरो मुसिया मानिबाय आरो जों नुनो मोन्दों नंमारगौयै मुसिया बै इस्राएलफोरखौ बे कानान हादरनिफ्राय मिसर हादरनिफ्राय कानान देशनि नांलासिम 40 बोसोर बिथाङा दैदेनबोबाय आरो इसोरनि बायखौ बुंदों जे इस्राएलफोरा आलाय सिलाय जायाखै आदां गादां जायाखै गावसोरनि दायनि थाखाय बिथांमोना इसोरनिफ्राय हास्ति मोन्दों नाथाय इसोरा गावनि जि माने दायित्व सक्सेसफुली पालन खालामबाय मेनेजार बा स्टुवार्डशिप ghorgiri बेनि दायित्वआ जाबाय बेनि मेइन दायित्वआ जाबाय मण्डलीनि सुबुंफोरा मा जानांगौ जौगानांगौ इसोरनि बायखौ मोननांगौ बोलोग्रा जानांगौ बोलोग्रा ख्रिस्टियान जानांगौ दुर्बल नङा बोलोग्रा इसोरनि फिसाफोरा बोलोग्रा जानांगौ आरज खालामनायाव बोलोग्रा मेथाइ रोजाबनायाव बोलोग्रा इसोरनि बायख' नाजावनायाव गोसोआव लाखिनायाव बोलोग्रा इसोरनि बायखौ जों दैदेनजानाय जोंनि सुबुंफ्रा जोंनि ख्रिस्टानफ्रा मा नङा मोनसे रुल्स रेगुलेसन निति नियम बेजों दैदेनजानाय जानाङा बुहुमनि साननायफोरजों दैदेनजानाय जानाङा नाथाय इसोरनि बायख'आ मा फोरोङो बेखौसो आं मानिगोन इसोरनि बायख'आ आंनो मा फोरोंदों बेखौसो मानिनांगौ जों बाइबेलाव मोन्दों सनद्रक मैसक अबेदनग' दानियेल सेंग्रा मोजां सेंग्रा
बे समाव इस्राएलफोरा मा खालामदोंमोन इसोरनि बिरोधे पाप खालामदोंमोन बिनिखाय बाबिलननि राजा नबुकदनेस्वरा बे जेरुसालेमखौ फेजेननानै दावहा नांनानै फेजेननानै मोजां सेंग्राफोरखौ लाना थांनाय आरो बिनि गेजेराव सन्द्रक मैसक अबेदनग दानियेल आरो नबुकदनेस्वर राजाया बिसोरखौ लाना थांबाय गावनि देशखौ सासन खालामनो फोरोंनो रयेल स्कुल बे रयेल स्कुलाव एडमिशन होबाय आरो जेब्ला रयेल स्कुलाव एडमिशन मोनबाय राजानि थानाय जानाय लोंनाय गासैबो बिथांमोना मोनबाय नाथाय सन्द्रक मैसक अबेदनग दानियेल बिथांमोननि गोसोआव इसोरनि बायक' थानायखाय बिथांमोना इसोरखौ गिनानै गसंना थाबाय इसोरखौ गिनानै गसंना थाबाय राजानि जानाय लोंनाय राजानि मोनलोंनाय गासैखौबो बिथांमोना जायाखै साबधान जाबाय इसोरखौ गिबाय जों इसोरखौसो मानिगोन जोंनि सुबुंफोरा बेबायदिसो जानांगौ इसोरनि बायक' माने सोलोंनानै मा जानांगौ बोलोगोरा जानांगौ आरो बेनिखायनो जाहा पालकफोरनि दायित्वआ जाबाय आंनि मण्डलियाव थानाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासैबो इसोरनि बायक'जों मा जानांगौ बोलोगोरा जानांगौ जिसुनि साफा साखि जानो हानांगौ जों दिनै फरायबाय बे पासनि कर्म 2:17 आरो 18 पदआव इसोरनि बायक'आ बुंदों जोबनाय मुगायाव आङो आंनि जिउखौ आंनि फिसाफोरनो लुफबना होगोन बोराय बुरैफ्रा सिमां नुगोन सेंग्रा सिख्लाफ्रा सिमां नुगोन इसोरनि बायक' बुंगोन गथ' गथायफ्राबो सिमां नुगोन इसोरनि बायक' बुंगोन इसोरनि आत्माजों दैदेनजागोन बेबायदि जानांगौ मोनसे रिभाइभेल जोंनि मण्डलिफोराव जानांगौ इसोरनि बायक' सोलोंनाय आं जिसुनि आं गुबुननि नङा होननानै मेनेजार साहा बागाननि मेनेजार जेब्ला साहा बागाना मा जायो लुकसान जायो लाब जाया जुदि बे साहा दंफांफ्रा गाज्रि जायोब्ला नस्थ' जायोब्ला साहा प्रडाक्शन खालामनो हायाब्ला मालिकआ सोरखौ सोंगोन लेबारफोरखौ सोंनाय नङा लेबारफोरखौ बुंनाय नङा मा जाखो होननानै जोंनि बागाना मा जाखो मानो लुकसान जाखो मालिकआ सोरखौ सोंगोन बे आबादखौ सोंगोन मेनेजारा रेसपन्सिबल टु दा अनार बै मालिकनो खोथा बुंनायानो मेनेजारासो मालिकनो मा होगोन रिपर्ट होगोन मानो लुकसान जाखो मानो बेबायदि लाब जादों आरो जेसेबां हायो मेनेजारनि दायित्वआ जाबाय माने मोजां खालामनाय जौगाहोनाय मेनेजारा मालिकबो नङा बे मावथिबो नङा खिन्थु माने मा नायबिजिरग्रा अभारसियार नायग्रा अभारअल माने मेनेज खालामग्रा जोंनि पालकफोराबो बांसिन जों खामानि मावनायनिख्रुइ जों माने सिन्था खालामनांगौ आंनि मण्डलिया माबायदि थांबाय थादों मबे लामाथिं थांबाय थादों जोंनि मण्डलिनि बिमा बिफाफ्रा माबायदि गिर्जायाव फैयोना सोर फैयाखै जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा सोर गिर्जायाव फैयो माबायदि सोलिदों जोंनि गथ' गथायफ्रा माबायदि इसोरनि बायक' बे मेथाइफोरखौ रोजाबदोंना ना मबे मेथाइखौ रोजाबदों सिनेमानि बा टिभिनि बेफोराव बांसिन गोसो होदों बेनिखायनो जोंनि पालकफोर जों बयबो गोसो होलायनि जोंनि गेजेराव ड्राग्स जानायफोर दङ नामा जौ लोंनायफोर दङ नामा गिर्जायाव फैयै दङ नामा गासैखौबो नायनानै जों माबायदि खामानि मावगोन मा खालामगोन बे जोंनि दायित्व जोंनि दैदेनगिरिफोरनि दायित्व पालकनि दायित्व जों मण्डलियाव गोसो होनि आरो दै जाहा पालकफ्रा गोसो होनांगौ जाहा आं दहायबो बुंबाय मैया बुंबाय जोंनि भारत हादोरा
140 कौटिनि बांसिन मानसि जाबाय बेनिखायनो बे 140 कौटिनि मानसिनि गेजेराव थांना थानाया सहज नङा आरो बिहेखै जोंनि बे उथिबोनाय फरायसाफोर सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोननो मा नांगौ जिउआव थुलुंगा होनांगौ जोङो थुलुंगा होनांगौ थांना थानो थुलुंगा होनांगौ 140 कौटि मानसिनि गेजेराव गोख्रों बोलोग्रा सुबुं जानानै थांना थानो हानाय चन्द्रक मैसक अबेदनगो दानियेल मोना जिबायदिहै बै नबुकदनेस्वर राजानि रायजोआव गसंनाय जिसुनि नामाव इसोरनि नामाव जोंनि गथ'फ्राबो जेन जिसुखौ लानानै गसंनो हायो जों बिसोरखौ थुलुंगा होनांगौ जाहा पालकफ्रा मण्डलियाव बेसेबां फरायसाफोर दङ मिथिनांगौ आरो दे जाहा फरायसाफोरा बेसेबां फरायदों फरायनायाव गोसो होदोंना होआखै जों थुलुंगा होबाय थानांगौ जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सनावबो दा सेकुलार एडुकेसन डे लाबाय बोसोराव खेबसे सानसे जों सेकुलार एडुकेसन डे लायो सानडे सेकुलार एडुकेसन सानडे आरो बेयाव जों जे फरायनांगौ बेखौ मा खालामो थुलुंगा होयो खायफा बेबायदि पालकफोर दङ सानफ्रोमबो फरायसाफोरनि थाखाय प्रार्थना खालामो जों खालामनांगौ फरायसाफोरखौ सिगांथिं लाबोनानै इसोरनो गथायनांगौ आरज खालामनांगौ जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ इसोरनो गथायनानै आरज खालामनांगौ बे बुहुमाव जोंनि भारत हादराव 140 कौटि मानसि जाब्लाबो बांसिन जाब्लाबो बिथांमोना जेन गसंनो हागोन बेबायदि मा खालामनाय थुलुंगा होनाय जाहा जेसेबां सरकारि साकरियालफोर दङ जों थुलुंगा होनांगौ आरो दे सरकारि साकरियाल जानानैबो बिथांमोना जेन जिसुनि नामाव साखि होनो हायो बे माबाफ्राव सरकारि साकरियालफ्राव जोंनि पालकनि दायित्वआ बेबायदिनो पालकनि दायित्वआ अभारसियार गासैखौबो नायनाय माबायदि खालामबा माबायदि जागोन दे जों फरायनो दे আমি ঈশ্বৰৰ বাক্য পঢ়িম ইফিছিয়া 4:11 পদৰ পৰা 16 পদলৈ जाहा सासे बर' बाइबेलजों फरायना होफैलाय इफिसास 4:11 निफ्राय 16 सिरिसिम दे फैब्ला बहायनो फैदे बहाय फैदे इफिसास 4:11 निफ्राय 16 सिरिसिम इफिसिया 4:11 पदर फरायदे इफिसिया 4:11 निफ्राय 16 आरो जोङो बयबो फोथायनाय आरो इसोरनि बिसाखौ मिथिनायनि मोनसे जानायाव मानसिनि रोजाबनायाव ख्रिस्टनि बुंफबनाय देरनायनि सुरगायाव सौहैयागौमानि बियो गोथारफोरनि थाम थिम खालामजानायनि थाखाय दाव दाव खालायनाय हाबानि थाखाय ख्रिस्टखौ लुखांनायनि थाखाय सोरबाखौ थुनहरजानायफोर नाबिफोर गाहाम खोथानायखौ खोथाग्राफोर लावखारफोर आरो फोरोंग्राफोर फसंबाय जायफ्रा गोरोन्थियाव सोलायनायजों दैदेनलाङो बे मानसिफोरनि नंखाय फोरोंनायजों दोहौजों बुखारजानाय आरो फाखनाव खोख्लैनानै बुखारलांजानो जानो जोङो उन्दै गथ' नंबावा बेनि बायरे अननायाव नंगौ जानानै गासैयावबो खर' जानाय ख्रिस्टनियाव देरहालांनाय बादि बेनि दैदेननायाव मोदोम मानिया जरायजायै आरो खाजायै खाजबनाय मानिनि हेफाजाब होनायजों
मोनफ्रोमनिबो सुजानाय मावनाय बादि अननायाव गावखौ लुखांनायनि थाखाय मोदोमनि देरहानायखौ फेहेरदो। इसोरा बे फरायनायाव आशीर्बाद होथों। जों इसोरखौ धन्यबाद होयो। इसोरा गावनि मण्डलिखौ मा खालामनो दैदेनलांनो जोंनि गेजेराव माबायदिनो थोनहरजाग्राफोर, नाबिफोर, गाहाम रादाब फोसावग्राफोर, लावखारफोर, फोरोंगिरिफोर जोंनि मण्डलिफोराव फसंबाय। जों पालकफ्रा बिहेखे दायित्व लानांगौ। जोंनि मण्डलियाव माने उपयुक्त नंगौ मानसिया, नंगौ सुबुङा, नंगौ माने मा लानाय दायित्वफोरखौ लानाय। जोंनि मण्डलियाव पालक दङ, दिकनफोर दङ, सेक्रेटारिफोर दङ, धन भरालिफोर दङ, गुबुन गुबुन बिफाननि सुबुंफोर दङ। जों नायनांगौ मबे सुबुङा मबे बोरनि थाखाय मबे दायित्वआव बांसिन माने गोरोबगोन जोंनि मण्डलिया, जों बेखौ नायनि आरो बेफोरखौ बुंनोनो जों आरोबाव फरायनि। 2 करिन्थ 4 बालाब 12 बालाब, प्रथम करिन्थिया 12 4 पदरफोरा 13 पदलै आरो सासे फैना होब्ला गाहाम जागोन बर' बाइबेलहै फरायनो। 2 करिन्थ 12 बालाब 4निफ्राय 13 सिरिसिम। इसोरा जोंनो गुबुन गुबुन बोरफोरखौ होदों, जों खोनासंनो दे सोरबा फैब्ला गाहाम जागोन। 2 करिन्थ 12 बालाब 4निफ्राय 13 सिरियाव दे। से करिन्थ 12 4निफ्राय 13 जिस्नि नामै फरायनि। गोथार जिउनि होनाय बोरफ्रा गुबुन गुबुन, नाथाय बेफोरखौ होग्रा जिउआ मोनसेयानो। इसोरखौ सिबिग्राफ्रा सिबिनायनि गुबुन गुबुन हाबा मावब्लाबो बे सासे फोरबोखौनो सिबियो। इसोरखौ दाव दाव खालामनायनि बोलोआ गुबुन गुबुन, नाथाय गुबुन गुबुनब्लाबो बे सासे इसोरानो गासै मानसिनियाव थानानै मावो। गोथार जिउनि बोरा बयनिबो गाहामनि थाखायनो साफ्रोमनोबो रोखोम रोखोमै होजायो। बे जिउआनो सासेखौ गियाननि बाथ्रा बुंहोयो आरो गुबुननो मिथिनो हानाय बोलो होयो। बे मोनसे जिउआनो सोरनोबा फोथायनाय, सोरनोबा जब्रा सोखानो हानाय, सोरनोबा सोमो गोनां हाबा मावनो हानाय, गुबुन सोरनोबा इसोरनि गाहाम रादाब खोथानो हानाय, आरोबाव सोरनोबा मोजां जिउ आरो गाज्रि जिउखौ सिनायनो हानाय, सोरनोबा गुबुन गुबुन रावफोर बुंनो हानाय आरो सोरनोबा गुबुन गुबुन रावखौ बिजिरनानै होनो हानाय बोलो होयो। नाथाय बे गासैखौ मावग्राया बे सासेयानो आरो बे मोनसे जिउआनो। बियो गावनि गोसो बायदि बे बोरफोरखौ साफ्रोमनोबो गुबुन गुबुनै होयो। मोनसे मोदोमाव गोबां अंगफोर दं आरो अंगफ्रा गोबांब्लाबो गासै मोनसेल'। मोदोमा ख्रिस्ट'आनो बेबायदिनो। जोङो जुदायारिफोरब्लाबो, गुबुनारिफोरब्लाबो, गलामफोरब्लाबो एबा गहोजानायफोरब्लाबो जों बयबो मोनसे जिउजोंनो मोनसे मोदोमाव बाप्तिस्मा होजाबाय आरो जों बयनोबो बे मोनसे जिउखौनो होबाय। आरो अन्नानै सासे फैबावदो, रमारि 12 बालाब, रमिया 12 3 पदनिफ्राय 13 पदसिम, 3 सिरिनिफ्राय 13 सिरिसिम। अन्नानै सासे फरायफैदो। रमारि 12 बालाब 3 सिरिनिफ्राय 3निफ्राय ना सार? 3निफ्राय बेसेबांसिम? 16 आं फरायनि। मानोना आंनो होजानाय दयाजों आङो नोंसोरनि साफ्रोमखौबो होनो, बियो गावनि लागै साननो गोनांनिख्रुइ बांसिन साननो नांलिया। इसोरा साफ्रोमनोबो जेसेबां फोथायनायखौ होबाय, बेबादिनो गुरैयै साननो गोरोङै सानथों।
मानोना मोनसे मोदोमाव जोंहा गोबां मोदोमनि बाहागोफोर दङ आरो बिसोरनि मोनफ्रोमहाबो गुबुन हाबाफोर दङ बादि बेबादिनो जोङो गोबांथारब्लाबो गासै अंगफोरखौ लानानै मोनसे मोदोम जानाय बादि जोङो ख्रिस्ट'नियाव मोनसे मोदोम आन्थाय जोंनो होजानाय दया बादि जोंहा गुबुन गुबुन दयानि ओरैनो होनायफोर दङ नाबिबादि रायनाय जाब्ला फोथायनायनि सुनाय बादि जोङो नाबिबादि बुंनि दाव खालायनाय जाब्ला जोङो दाव खालायनायाव नांथाबनि फोरोंग्रा जाब्ला फोरोंनायाव नांथाबथों बानजायग्रा जाब्ला बानजायनायाव नांथाबथों ओरैनो होग्राया गोथों गोसोजों होथों गाहाया गोसो होनायजों जाथों अनखांग्राया रंजानायजों मावथों अननाया दिन्थिफ्लायै जाथों नोंसोरो गाज्रिखौ मुगैसोथार गाहामाव नांथाब बाहायफोर अनज्लायनायाव गावजों गाव अनसोज्लाय गावजों गाव मान होज्लायनायाव सिगां जा गोसो होनायाव बाबांसिन दाजा जिउआव दुंखां फोरबोनियाव लेंबै बरसायाव रंजा बाजा जा नासयजानायाव गसंथा बिनियाव नांथाब गोथारफोरनि नांगौफोराव लोगो जा आलासि साननायखौ होसो नोंसोरखौ होसोग्राफोरखौ बोर हो आरो साव दाहो रंजानायफोरजों रंजाफा गाबग्राफोरजों गाबफा नोंसोरो गावजों गाव मोनसेखौ सानज्लाय गोजौफोरखौ दासान नाथाय गाहायफोरजों लोगो ला गाव गावखौ साननो गोरों दान 16 जों जि इसोरनि बाइखौ फरायबाय बेयाव मोनबाय इसोरा जोंनि मण्डलियाव थानाय बयनोबो मोनसे मोनसे बोर होदों आशीर्बाद होदों जों बिदिसो नायनांसिगोन इसोरनि बाइखनिफ्राय जोंनि मण्डलियाव जेसेबां दङ बिमा बिफाफोर सेंग्रा सिख्लाफोर गथ' गथायफोर बयहाबो मोनसे मोनसे बोर दङ इसोरा बेनो बोर होदों इसोरनि बाइखौ बुंनाय बायदि सोरनोबा पालक जानो सोरनोबा दिकन जानो सोरनोबा रांखावरि बुथुमनो सोरनोबा दैदेनगिरि जानो सोरनोबा थुलुंगा होनो आरो सोरनोबा आलासि सोंनो बेबायदि बोरफोरखौ होदों बे बोरफोरखौ जों मा खालामनांगौ बाहायहोनाय जों बेबायदि खालामनांगौ आरो जोंनि पालकआबो मेनेजार आरो बिथांमोनाबो गावनि बोरनि मेनेजार जोंनि मण्डलियाव बेबायदि मानसिफोर दङ आलासि सोंनो हानाय एनि टाइम जोंनि कापरपुरा मण्डलि गेदेर मण्डलिब्लाबो आलासि सोंग्रा बेबायदि सुबुंफोर दङ जिकुनु समाव बिथांमोना आलासि सोंगोन आलासि सोंनो बोर मोनखानाय खायफा बेबायदि दङ दान होनो हानाय दशम भाग होनो हानाय आशीर्बाद दान होनो हानाय आरो बिथांमोना गोसोजों होयो जेब्लायनो इसोरनिफ्राय मोनबाय बिथांमोना दान होयो दान होग्रा बेबायदि सुबुंफोर जोंनि मण्डलिफोराव दङ थुलुंगा होग्रा बेबायदि सुबुंफोर दङ थुलुंगा होग्रा गिर्जायाव खोथा बुंनो रोङा बिहेक माने खामानि मावनो रोङा खिन्थु मानसिफोराखौ थुलुंगा होनो हायो गिर्जायाव थांनो लिंहैनाय गिर्जायाव थांनो थुलुंगा होनाय बेबायदि सुबुंफोर जोंनि मण्डलिफोराव दङ मेथाइ रोजाबनो गोरों मानसिफोर दङ जा फंबाय धजेनमोन बायदि मोजां मेथाइ रोजाबनो हाग्रा बयबो हाया गोबां पालकफोरा हाया हायिखौ जों सेस्टाबो खालामनाङा गुबुनखौ जों रोजाबहोनांगौ पालकआ बयबो मेथाइ रोजाबनांगौ बे खोथा नङा खिन्थु रोजाबहोनांगौ जोंनि मण्डलियाव थानाय जायफ्रा रोजाबनो गोरों बिसोरखौ रोजाबहोनांगौ मात्र जाहा किसुमान निति नियमफोर दङ
बैनाय जितेना बुंनाय बेफोरखौ जों मानिनानै जों फोरोंनांगौ जायफ्रा मेथाइ रोजाबनो गोरों मेथाइ रोजाबहोनांगौ मेथाइ रोजाबनानै गोबाङा मण्डलीयाव मा लाबोदों रिभाइभेल लाबोदों जों बलेन चमफ्रामारिखौ जेब्लायबो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेन्सना बावनो हाया बिथाङा थांनानै जोंनि मण्डलीफोराव मेथाइ रोजाबनायनि मोनसे रिभाइभेल लाबोबाय सिगाङाव दंखायोमोन नाथाय गेजेरावनो जोंनि मण्डलीफ्रा गोरान जालांबायमोन मेथाइ रोजाबनो रोंला बेबायदि जाबायमोन बलेन चमफ्रामारिया थांबाय जोंनि मण्डलीफोरखौ रिभाइभ खालामहैबाय मेथाइ रोजाबनायाव दा बेजोंनो लोगोसे जा फंबाय ग्लेक्सनमु गुबुन गुबुनफोर ओंखारबाय जों इसोरखौनो हामबायना बुंदों आर'ज खालामनायनि मोनसे रिभाइभेल बयबो आर'ज खालामनो हाया खायफा दं हरसे आर'ज खालामनो हायो आरो बिदि मानसिफोरखौ जों आर'ज खालामनायावनो बाहायनांगौ बेमारिफोरनि थाखाय आर'ज खालामनाय बयबो हाया बयबो बेमारिफोरनि खाथियाव थांनो हाया नाथाय जोंनि गेजेराव बेबायदि मानसिफोर दङ जायफ्रा बेमारिफोरखौ थांनानै दांनो हागोन जिफोरखौ सुना होनो हागोन जिफोरखौ गानस्लायहोनो हागोन आरो बेमारिनि परिचर्या खालामनो हागोन बेबायदि सुबुंफोर दङ बेफोरखौ जों नायनांगौ आरो सोरखो माने माबायदिहै बाहायनांगौ जों गोसो होनि जोंनि मण्डलीयाव थानाय इसोरनि फिसाफोर बिथांमोनखौ थुलुंगा होनानै इसोरनि खामानि मावनो होननानै जों मा खालामनांगौ जों बाहायनांगौ जोंनि मण्डलीया गासै बिथिङावबो माने मा जौगानाय बेबायदि जानांगौ जोंनि मण्डलीयाव इसोरनि बायखौ फोरोंग्रा मानसि थुलुंगा होग्रा मानसि मेथाइ रोजाबग्रा मानसि आर'ज खालामग्रा मानसि दान होग्रा मानसि बेबायदि माने थानांगौ होमबासो जोंनि मण्डलीया मा जागोन जौगाखांगोन मोजां जागोन बयथिंबो जोंब्लावगोन जोंनि फरायसाफ्रा जों बांसिन गोसो होनो आरो दे जों बांसिन गोसो होनो जाहा इसोरनि अननायाव जों बर'फोरनि गेजेराव नुबाय दा गुवाहाटी इउनिभार्सिटि बेयाव बर'फोर प्रफेसारफोर दङ क'क्राझार बड'लेण्ड इउनिभार्सिटि बर' प्रफेसारफोर दङ बै दिल्ली जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटियाव बर' प्रफेसारफोर दा जाबाय दिल्लीनि अल इन्डिया इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स बेयाव बर' डाक्टरफोर एपइन्टमेन्ट मोनबाय नै थांनाय बड'लेण्ड फेस्टिभेलाव जों नुबाय शिकाग' इउनिभार्सिटिनि लेक्सारार फैदों बर' हायद्राबाद इउनिभार्सिटिनि लेक्सारारफोर फैदों बर'फोर जोंनि गथ'फ्राबो बिदि जौगानांगौ जोंनि बर' बाप्टिस्ट सेंग्राफ्रा फरायसाफ्रा गोजौथिं थांनांगौ दिल्ली इउनिभार्सिटिनि लेक्सारार दिल्लीनि एम्सनि डक्टर फरेनाव थांनाय डक्टरफोर प्रफेसारफोर जोंनि गुवाहाटी इउनिभार्सिटि गुवाहाटी मेडिकेल कलेजाव डक्टरफोर जोंनि फरायसाफ्रा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहैनांगौ जों गासैथिंबो जौगानांगौ आरो दे जों गासैथिंबो जौगानांगौ बिनिखाय जों गोसो होनि आं दहाय बुंदोंमोन सानडे स्कुलखौ जों बांसिन गोसो होनि आरो दे जाहा पालकफ्रा बांसिन गोसो होदो आरो दे सानडे स्कुलखौ माबायदिहै सोलिदों नायदो दहाय जों फरायबाय बे कलसिया एक अयधा कलसिया एक अयधा 28 पद बेखौ जों फरायबाय गासैबो सुबुंफोरखौ जोंनि मण्डलीयाव थानाय गासैबो सुबुंफोरखौ इसोरनि बायखौ फोरोंनानै बोलोग्रा खालामनाय हितुपदेश 22 अयधा 6 पद हितुपदेश 22 अयधा 6 पद बोसोन बिजाब 22 बालाब आरो 10 सिरि लरा तार चलिब লগীয়া পথ অনুসাৰে শিক্ষা দিয়া তাতে সি বুঢ়া হলেও তাক নেৰিব सासे गथ'खौ बे माबायदि
इसोरनि बाइखौ फोरोंनांगौ उन्दैनिफ्रायनो बेखौ फोरोंदो जेब्ला सासे गथ'आ उन्दैनिफ्राय इसोरनि बाइखौ सोलोंगोन बोरायब्लाबो बे बावनाय नङा मुसिया इसोरनि बाइखौ गावनि बिमानिफ्राय मोनबाय जेब्ला बिथाङा फरन राजानि नखराव थांबाय इसोरनि बाइखौ बिथांनि गोसोआव थाबाय बेबायदि जोंनि गथ'फ्राबो सानडे स्कुलाव जेन बयबो इसोरनि बाइखौ सोलोङो जों पालकफ्रा गोसो होदो आरो दे जाहा बेबायदि प्रब्लेमफोर दङ सानडे स्कुलखौ इउथ डिपार्टमेन्टआ दैदेननानै इउथ डिपार्टमेन्टआ दायित्व लागोन दैदेनगोन मावगोन बे खोथाखौ सानाब्लानो जों पालकफ्रा नायनांगौ जोंनि मण्डलियाव सोर गथ'फ्रा सानडे स्कुलाव फैयाखै जोनोम जानाय देरनायनिफ्रायनो 4 इयार्सफोरनिफ्रायनो 4 बोसोर जानायनिफ्रायनो जोंनि गथ'फ्रा जेन सानडे स्कुलाव फैयो जों बेखौ गोसो जों पालकफ्रा बे फोरोंगिरिफोरखौ थुलुंगा होदो जेसेबां हायो गोसो होनानै इसोरनि बाइखौ फोरोंनो जाहा कापुरपुरा मण्डलियाव आं जेब्ला उन्दैमोन बिनय खुंगुर बसुमतारीनि बिमानै अनुपमा बसुमतारी बिथाङा फैबाय थायोमोन फैयै फैयै इसोरनि बाइखौ बे नक्साजों फोरोङोमोन बे स्वर्ग बे नरक मोजां मानसिफ्रा स्वर्गआव थांगोन गाज्रि मानसिफ्रा बे नरकआव थांगोन अराव सावजागोन होननानै आं बे समाव माने गियोमोन बेनिखायनो आं उन्दैनिफ्रायनो सानबाय आं स्वर्गआवसो थांगोन नरकआव थांग्रा जानाय नङा होननानै बेबायदि जेब्ला जों उन्दै समनिफ्रायनो इसोरनि बाइखौ फोरोंगोन बे गथ'फ्रा मा खालामगोन इसोरनि बाइखौ सोलोंगोन बे गथ'फोरनि बैसोआ प्लास्टिक बायदिनो गोलावबो खालामनो हागोन गुसुं खालामनो हागोन फसंनो हागोन उन्दै समाव गथ'फोरनि गोसोफ्रा सुबुंफोरनि गोसोफ्रा गुरै इसोरनि बाइखौ नाजावनो बिथांमोना गोसो जायो बेनिखायनो बे उन्दै बैसोआवनो जों सानडे स्कुलखौ जेसेबां हायो मोजां खालामनो सेस्था खालामनो इसोरनि बाइखौ फोरोंनो सेस्था खालामनो मेट्रिक पास जाबाथाय जोंनि गथ'फ्रा बाहेरायाव थाङो बहाबा थाङो कलेजाव थाङो बिसोरखौ जों मोनला मेट्रिक पास जानायसिम जों इसोरनि बाइखौ फोरोंनायाव जों बांसिन गोसो होनो आरो दे जाहा पालकफोरा नायबिजिरगोन सोर फैदों सोर फैयाखै जेसेबां हायो न'खर न'खर थांनानै जों थुलुंगाफोरखौ होनि आरो बिदिनो इसोरनि बाइखौ फोरोंनायाव जों गोसो होनि मिज'फ्रा नागाफ्रा जेब्ला मेट्रिक पास खालामना कलेजाव फैयो बिथांमोना मेथाइ रोजाबनो रोङो इसोरनि बाइखौ बुंनो रोङो आं बे गुवाहाटी LM हस्टेलाव थाबाय बेनिफ्राय इउनिभार्सिटियाव थाबाय आं बे समाव इउआव थाङोमोन आरो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव EGF इभेन्जेलिकेल ग्रेजुवेट फेल'शिप बहाय थाङोमोन मिज'फोरा साफा साफा लिडार बायदि जाना फैयो स्टुडेन्टफ्रानो इसोरनि बाइखौ बुंनो हानाय दैदेननो हानाय बेबायदि जोंनि गथ'फ्राबो बेबायदि जानांगौ जेब्ला जोंनि गथ' सासे गुबुनाव थांगोन कलेजाव फरायनो गोरोंखा इसोरनि बाइखौ गोरोंखा इसोरनि बाइखौ बायदि माने मा थाबायनाय चन्द्रक मैसक अबेदनगुमु बायदि दानियेल बायदि इसोरखौ गिनानै थाबायनाय बेबायदि सुबुंफोर जों बानायना हरनांगौ आरो जोंनि मण्डलिनि दायित्वआ बेबायदि पालकफोरनि दायित्वआ बेबायदि पालकआ सासे मेनेजार स्टुवार्ड जोंनि मण्डलिनि गासै सुबुंफ्रा जेन जिसुखौ मोननानै जौगालांगोन जों बेबायदि मा खालामनि जों गोसो होनि जों बांसिन जोंनि गथ' गथायफोरनि थाखाय आर'ज खालामनो देवबारे जों जेसेबां हायो जों सम लानि जोंनि गथ'फोरा जेन जिसुनि थाखाय जोंब्लावगोन जिसुनि थाखाय जोंनि गथ'फ्रा जेन जौगालांनाय बेबायदि जागोन इसोरनि बाइखौ फोरोंनायखौ जों मा खालामनाङा जेसेबां हायो जों माने उनफिननाङा इसोरनि बाइखौ फोरोंनायाव जों एकदम माने गोसो होदो पालकआबो इसोरनि बाइखौ फोरोंदो सानडे स्कुल फोरोंगिरिफोराबो इसोरनि बाइखौ फोरोंदोंसै इउथ गिर्जाफोराव इसोरनि बाइखौ फोरोंथोंसै जों इसोरनि बाइखौ फोरोङाब्ला खोथाफ्रा माबायदि जागोन
जों पालकफ्रा नायाब्ला जोंनि मण्डलियाव जुदि इसोरनि बायखौ मोनाब्ला माबायदि जागोन बेबायदि सुबुंफोर थायो कुनु दिन गिर्जायाव थाङा बिसोर ओरैनो देरलाङो इसोरनि बायखौ मोनाबानो बेनिखायनो जों नायनो दे बिसारकर्ता बिलाक न्यायगिरिफोर 2 अध्याय 6 पदनिफ्राय 10 पद बिसारकर्ता बिलाक 2 अध्याय 6 पदरफोरा 10 पदलै 2 हात 8 अखमिया बाइबेलत 2 हात 8 पृष्ठा न्यायगिरिफोर 2 बालाब 16 सिरिनिफ्राय जों 11 सिरि बेखौ जों फरायनो दे जिहुसुवाই লোকবিলাকক বিদায় দিয়াৰ পাছত ইছৰাইলৰ সন্তানবিলাকে দেশ অধিকাৰ কৰিবৰ অৰ্থে প্ৰতিজনে নিজ নিজ আধিপত্যলৈ গ'ল তেতিয়াৰে পৰা জিহুসুৱাৰ জীৱনৰ গোটেই কালত আৰু যি বৃদ্ধবিলাকে ইছৰাইলৰ নিমিত্তে জিহুৱাই কৰা সকলো মহৎ কৰ্ম দেখিলে জিহুসুৱাৰ মৃত্যুৰ পাছত জীয়াই থকা সেই বৃদ্ধবিলাকৰ জীৱনৰ গোটেই কালত লোকবিলাকে জিহুৱাৰ আৰাধনা কৰিলে পাছে জিহুৱাৰ দা নুনৰ পুত্ৰ জিহুসুৱা 110 বছৰ বয়সীয়া হৈ মৰিল তাতে লোকবিলাকে তেওঁ নিজ আধিপত্যৰ সীমাৰ মাজত গাছ পৰ্বতৰ উত্তৰ ফালে ইফ্ৰম পৰ্বতীয় অঞ্চলত থকা তিন্নত হেৰছত তেওঁক মৈদাম দিলে পাছে সেই কালৰ আটাই লোকক নিজৰ ওপৰ পিতৃবিলাকৰ ওচৰলৈ নিয়া হলত তেওঁবিলাকৰ পাছত জিহুৱাক আৰু ইছৰাইলৰ নিমিত্তে তেওঁ কৰা কাৰ্যকো নজনা নতুন বংশ উৎপন্ন হ'ল बे बिसारकर्ता बिलाक 2 अध्याय 10 पद न्यायगिरिफोर 2 बालाब 10 सिरि जोंनि मण्डलिनि थाखाय मोनसे एखेबारे वार्निं बियो वार्निं साबधान बानि माबायदि माने खोथा बिलाय 2 अध्याय 10 पद इसोरखौ मिथि इसोरनि गेदेर खामानिफोरखौ मिथि बे इस्राएलनि गथ'फोरा बेबायदि जालांबाय होनना बुंबाय इसोरखौ सिनाय मोनि मोनसे फिरि बिसोरनि गेजेराव जोनोम लाबायनो मुसि इसोरनि बायखौ फोरोंबाय मुसिनि उनाव जिहुसुवा इसोरनि बायखौ फोरोंबाय जिहुसुवानि उनाव जि एल्डारफ्रा जि डिकनफ्रा जिहुसुवाजों थाफानाय बिसोरो इसोरनि बायखौ फोरोंबाय जिहुसुवा बेसेबां बोसोरनो 120 बोसोर बैसो मोननानै थैबाय जिहुसुवा थैनायनि उनाव बे एल्डारफोर थैनायनि उनाव इसोरखौ सिनाय मोनि मोनसे फिरि इस्राएलफोरनि जिबनाव जाबाय होनना बुंदों इस्राएलफ्रा इसोरखौ सिनाय मोनला इसोरनि बायखौ मिथिला मानो बिसोरनि गेजेराव इसोरनि बायखौ बुंग्रा मानसिफोर सुबुंफोर गैया जाबाय मुसिया इसोरनि बायखौ बुंबाय जिहुसुवा इसोरनि बायखौ बुंबाय जिहुसुवानि उनाव बे एल्डारफ्रा इसोरनि बायखौ बुंबाय नाथाय बिनि उननि फिरियाव इसोरनि बायखौ बुंग्रा मानसि गैयि जाबाय इस्राएलफ्रा आन्दायबाय इसोरखौ मिथि मोनसे सुबुं मोनसे फिरि बिथांमोननि गेजेराव जोनोम जाबाय आरो मा जाखोनो इस्राएलफ्रा इसोरखौ बगरबाय बगरनानै मा जाखो गाज्रि खामानिफोरखौ मावबाय इसोरा बिसोरखौ गुबुन हारिफोरनो गादबनो हगारना होबाय इस्राएलफ्रा दुखु मोनबाय इस्राएलफ्रा इसोरखौ बगरबाय बिसोर माने मा गुबुनफोरजों गादब जाबाय दुखु मोनबाय आरो बिथांमोना अधिक आरो अधिक मा मोनखो खस्थ' मोनबाय बेबायदि इस्राएलफोरनि जिबनाव फैबाय जेब्ला जोंनि बर' बाप्तिस्टफ्रा इसोरनि बायखौ गोसोआव थानाय नङा इसोरनि बायखौ बावगारगोन इसोरखौ बावगारगोन जों मा मोनगोन इसोरनि साव मोनगोन जाहा पालकफोर बेनिखायनो गोसो होदो आरो दे नोंथांनि नोंनि समायाव नों इसोरनि बायखौ फोरोंदो आरो नोंनि उनाव इसोरनि बायखौ फोरोंग्रा मानसिफोरखौबो नों दायित्व होनानै बिदिनो फोरोंदो आरो फसंदो जोंनि दायित्वआ बेनो इसोरनि बायखौ फोरोंनाय
जोंनि उननि फिरिफ्राबो जेन इसोरनि बायख'जों थांना थागोन इसोरनि बायख' फोरोंगिरि माने बिदि फसंना गालांदों जोंनि बर' बाप्तिस्टफ्रा जेन इसोरनि बायख' रोङि इसोरनि बायख' गैयि इसोरखौ सिनाय मोनि बेबायदि जेन फिरि जाया इसोरखौ बावब्लानो जों मा जागोन जों गोमालांगोन जेब्ला इसोरनि फिसाफ्रा इसोरखौ खुलुमगोन सिबिगोन बाख्नायगोन इसोरनि आशीर्बाद थागोन इसोरा गेदेरै आशीर्बाद खालामगोन जों नुबाय बे बाइबेलाव इउरप हादरनि बेखे इंलेन्डनि सुबुंफ्रा जि समाव गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ खुलुमबाय बुहुमनि गासै हादोराव गाहाम रादाब फोसावनो बिथांमोना आवगायलांबाय इसोरा बिथांमोनखौ गेदेरै आशीर्बाद खालामबाय बोलोगोरा खालामबाय जोंब्लाव होबाय दा खालामदों इसोरा दक्षिण करियानि मानसिफोरखौ खालामदों चाइनाफोरखौ खालामदों ब्राजिलफोरखौ खालामगोन जोंखौबो जोंब्लाव होगोन जेब्ला इसोरनि फिसाफ्रा इसोरनि बायखौ सोलोंगोन इसोरनि बायखौ मानिग्रा जागोन आरो बे दायित्वआ जोंनि सायाव जों पालकफोरनि सायाव जों गावनो गोसो मोदोम जिउ होनानै थैनायसिम इसोरखौ खुलुमनि इसोरनि बायखौ बुंनि इसोरनि खामानि मावनि जोंनि मण्डलिफोरखौ जौगाहोनायाव जों जेसेबां होयो जों गोसो होनि जों साफा मेनेजार जानानै जोंनि मण्डलिखौ जौगाहोनायाव जों बांसिन आरो बांसिन जों बाहागो लानि इसोरनि अननाय इसोरनि दया इसोरनि आशीर्बाद नोंथांमोननि सायाव थाथों आं जेब्लायबो आंनि गोसोनिफ्राय आसा खालामो जोंनि बर' बाप्टिस्ट कनभेनसन आरो लोगोसे बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन दुखुनि गेजेराव समयसानि गेजेरावब्लाबो जोंब्लावना थाथों जों इसोरनि फिसा इसोरा जोंजों लोगोसे दङ इसोरा जोंखौ नागाराखै इसोरनि आशीर्बाद जों मोन्दों इसोरनि अननायाव जोंनि बर' बाप्टिस्टफ्रा जानाय लोंनाय मोजां मोन्दों गाननाय जोमनायखौ मोजां मोन्दों न' बांफोरखौ मोजां लुनो हादों जोंनि गथ'फोरखौ जों इंलिश मिडियाम स्कुलाव फरायहोनो हादों इसोरनि अननायाव जों गारि घुरा बायनो हादों एर'प्लेनाव थाबायनो हानाय बेबायदि जादों जोंनि गथ'फोरखौ गुबुन जायगायाव जों फरायहोनो हादों जों बांसिन हागोन बांसिन जोंब्लावगोन जेब्ला जों गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ खुलुमगोन इसोरनि मुङै दान होगोन दान होनायाव जों जेन उनफिना इसोरनि गाहाम रादाब फोसावनायाव जों जेन बांसिन आरो बांसिन गोसो होगोन इसोरा बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन नोंथांमोनखौ बांसिन आरो बांसिन आशीर्बाद दान खालामथों आं इच्ছা खालामदों इनस बसुमतारी प्रसेनजित बसुमतारी बिथांमोना बे बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशननि मा जाना दङ दैदेनगिरि जाना दङ बे मोनसे हिस्ट्रि बायदि जाथोंसै हिस्ट्रि बायदि इनस बसुमतारी प्रेसिडेन्ट प्रसेनजित बसुमतारी एग्जिकिउटिभ सेक्रेटारि जानाय समाव जोंहा मनेन धजेन रकम बिथांमोनाबो दङमोन थुक्राझाराव चिरां आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बर' बाप्टिस्ट मण्डलिफ्रा जौगाबायनानै मोनसे हिस्ट्रि बेबायदि जाना थादों पासनि कर्म 17 धा 6 पट पासनि कर्म 17 धा 6 पट बेयाव बेबायदि मोनसे खोथा दङ थोनहरजानायफोरनि मावनायफोर 17 बालाब आरो 10 सिरि आं 6 पटखौ फरायनो किन्तु তেওঁবিলাকক नापाय जासुन आरो कुनु भाईবিলাকক नगৰৰ শাসনকৰ্তাসকলৰ ওচৰলৈ টানি নি ৰিঙিয়াই ক'লে যি মানুহবোৰে জগতকে লণ্ডভণ্ড কৰিলে সেইবোৰ ইয়ালৈকে আহিল बै पासनि कर्मनि समाव मानसिफ्रा पल सिल तिमथियमोनखौ बेबायदि बुङोमोन बे सुबुंफ्रा मा खालामखो बुहुमखौ उल्थां फाल्थां खालामबायनानै इंलिश बाइबेलाव दङ turn the world upside down जेनेबा मटर गंसे बास गंसे उल्थायनानै साखाया गोजौआव थांबाय आरो बे गोजौनिया गाहायाव फैबाय बिदिनो turn the world upside down बुहुमखौ उल्थां फाल्थां खालामबाय बे पलनि समाव इसोरनि बायखौ एसेबां प्रसार जाबाय
इसोरनि मण्डली जागायजेननाया 30 ख्रीष्टाब्दआवमोन पौला थैनाय जेलाव थांनाय बेयो 63 63 ख्रीष्टाब्द प्राय 30 बोसोराव रमान साम्राज्यखौ बिथांमोना उल्थां फाल्थां खालामबाय 30 ख्रीष्टाब्दसिम सासेबो ख्रिस्टान गैयामोन किन्तु 30 ख्रीष्टाब्दआव जेब्ला इसोरनि मण्डली जागायजेनबाय बे 30 बोसोराव 63 ख्रीष्टाब्दहालागै गतै रमान साम्राज्यआव ख्रिस्टानफोरा गोबां बांबाय आरो बिनिखायनो पलमोनखौ बुंनाय बे सुबुंफ्रा बुहुमखौ उल्थां फाल्थां खालामबाय रमान साम्राज्यखौ उल्थां फाल्थां खालामबाय आंबो बेबायदि नायनो लुगैदों क'क्राझारा जिसुनियाव फैजोबबाय चिरां डिस्ट्रिक्टआ जिसुनियाव फैजोबबाय अदालगुरि डिस्ट्रिक्टआ जिसुनियाव फैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट जिसुनियाव फैबाय जा फंबाय इनुस बसुमतारी प्रसेनजित बसुमतारीनि मुंनि समाव जों बयबो गोसो होलायनि दे जों थांना थानाय समावनो जों इसोरजों बाहायजानाय इसोरनि खामानि मावनाय गोसो मोदोम जिउ होनानै इसोरखौ खुलुमनाय बेबायदि जानि इसोरनि अननाय इसोरनि दया आरो इसोरनि आशीर्बाद थाथोंसै सम जोब्बाय आरोना दे हामबायसै नोंथांमोनजों जि गासैबो सम मोनबाय बिनि थाखाय हामबाय आरो हामबायना बुंदों जोंनि आलासिया बे मिशननि रावखौहाय जों बयबो बुजिजासे जोंनो खोन्थाबाय मोननैसो खोथा आं एसे गोसोखांदेरनो लुबैदों 1979 80 81 ओरै रिभाइभेल फैनायनि उनाव बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशना प्रसार होननाया मा बेखौ मिथिनानै प्रसार दहाय जोंना रेभारेन्ड आमाय खाथिरामा माखासे खोथा एसे बुजाबलांबाय माखासेफ्रा 80 सालनि उननि मानसिफ्रा हयथ' बै दिनखौ नुवाखै खम बैसोनि मानसिफ्रा ओमफ्राय गामिनि मानसिफ्रा जोंना लेमेनफ्रा साइकेल सालायदों साइकेलबो बायनो हाया नागाफ्रा खेबसे अननानै जोंखौ 10था साइकेल बायना होफैदों गोदान एवन साइकेल जोंनि मानसिफ्रा मोननानै बिराद खुसि जादों बे ओनसोलनि गामिफोराव मोनसेबो गामि थायाखै जेरावहाय माने जोंनि बै दिननि आमाय खाथिराममोन आदा लखेनमोन आदा आलेनमोन आदा सयतनाथमोन आयं थेब्लामोन आरो बेजों लोगोसे लेमेन्सफोर बेबादि थांफायो ओमफ्राय आं एकदम गोसोआव दङ आं एसे सेंग्रा खासिमोन बहाबा थांफायोमोन आंबो बिसोरनो जोंनो प्रसारक खालामनो थिननायनि बाबदाव 75 थाखा मासाव होयोमोन ओमफ्राय थियो हरोमोन माइरं लानानै थाङोमोन ओमफ्राय जेरावनो हर जायो सोरबा हिन्दुफोरजों रायज्लायनानै बेयावनो संजानानै जायो रिभाइभेलनि ओमफ्राय दानि जोहोलाव सिख्लाफ्रा मिथिनाया मोजां बे क'क्राझार एलेकायाव 50टा दा मण्डली दं क'क्राझार एरिया होनब्ला ओरै सरलपारासिम नांफैबाय बिनि गेजेराव 38टा मण्डलीया कमप्लिटलि बे नन ख्रिस्टाननिफ्राय फैनाय 50नि बिथोराव माखासेया ओरै हादानाव जों गामिनि गोजाम मण्डलीनि मानसिफोर खारलांनाय किन्तु बेयावबो गोदानफोर हाबदों ओरै सरलपारा ओनसोलाव थांनायफ्रा माखासेया गोजाम गामिनिफ्राय थांनाय ओमफ्राय खाथि खालानि एरथोननाय किन्तु बे 38टासो मण्डलीया दा क'क्राझार एरियानि जायफ्रा फैदों नोंथांमोना बयबो मिथिगौ एरनाय बेबादि मोनसे जोंनावहाय इसोरनि आत्माया खामानि मावदों माखासे मण्डली दङ आं दहायसो रायलायदों 2 नं सालबारि बे मनेनमोननि मण्डलीया बे समावहाय ओरै आमलायबादायाव हाबफैयोमोन उसुबिदा जाबाय एसे बानायनानै होदो होननानै सालबारि मण्डलीखौ गायसनदों 13टा न'खरजों बे दा फैयै टटेल बिसिनाव 100नि बारा परियाल एरबाय
फ्राय बे एलेखानि नन ख्रिस्टानफोर ओमफ्राय बहाबा माखासेफ्रा खारलांबाय दा 80थासो घर बिसिनावहाय दङ नैबेबादि मोनसे ग्रथ एखमबा आङो सानो बै दिननि बे आत्मिक बे थुलुंगानाय प्रसारनि जि ढौमोन बे गोमोरलांबाय नामा बिदि सानो आं सोंबाय थायो हिसाब लाबाय थायो मानो जोङो दिनै 2000 जोङो मोनबाय 5000 जोङो फोरबुनाव लाबोनो हाबाय जों मानो खोन्थानो हाला आरोखि दिनै जों रिपर्ट लाबाय थायो प्रसारकफोरनिफ्राय जों बहाबा उनलांदों नामा बै दिनावल' मावदों नामा दिनै मावाखै नामा बहाबा माबा खमि जालांदों नामा दिनै बे गिर्जानिफ्रायसो फैगोन गिर्जाया जागरण जाबोबाय आवगायबोबाय ओमफ्राय दिनै जोङो आरोबाव गुबुन रोखोमै प्रसारखौ साबसिनै होदों 100 जन जोंनि गिर्जाफ्रा आवगायबोबाय प्रसार बानबाय प्रसारकफोर ओमफ्राय जों बानबावगोन ओमफ्राय जों गिर्जा जानानै आं एसे नुहुरदों जोंनाव मोनसे बे जिउमानि मोनसे गोख्रों खामानि मावनाय प्रसारकफोरखौ जों थोनहरबाय बेवहायनो जोबथा जों खालामालाबानो बे जोंनि मण्डलिफ्रा जोंनि न'खरखौ बेंनायाव ओमफ्राय जोङो प्रभुनि बाथ्राखौ फोरोंनाय आरो मिथिहोनायाव जोंनि मण्डलिफ्रा लेमेनफ्रा गोदो 80 सालाव 79 सालाव 81 सालाव जों जेरै पार्ट लाबोदों जोङो बेखौ लाफिननायनि गेजेरजों आं सान्दों जोंनि चार्चनि ग्रथआ इसोरनि बाथ्राखौ मिथिहोनाया बे सिरि मोननाया फैगोन जोंनि जे सिमां सारनि जे सिमां बे क'क्राझार ओनसोला बर'फोरनि गेजेराव प्रसार जाजोबथों चिराङाव फोरबोखौ मिथिथों बाक्सा उदालगुरि डिस्ट्रिक्ट मिथिजोबथों डेफिनेटलि जों माने मिथिहोनो हागोन आङो बेबादि आङो मिजिंथियो आंबो आर'जआव थायो ओमफ्राय सब समय आं बे खोथाखौ बेखायनो बुंबाय थायो सासे प्रसारकखौ जों थोनहरब्ला जोंनि प्रसारकफ्रा मिशन डिपार्टमेन्टआव रायलायब्ला आं बुंबाय थायो फुंजानि समाव सोरनो खोन्थानो मोनगोन बिसोरो प्रार्थना खालामनो ओंखारलाङो मोनायाव सोरनोबा खोन्थानायखौ गोसोखांना प्रार्थना खालामबाय कन्टिनिउ खालाम नोङो मोनसे गिर्जा फेल'शिप नों गायसनथारनांगौ 100 जन मानसि बहाबा साथामजों सानैजों साब्रैजों जों ग्रुप खालामनानै होदों फेल'शिप 27आव ओरै होनदों सेन्टिनारिनि 27नि उनाव जों मावला बेखौ होनाखै 27 सिमावहाय जों माने बेबायदि खालाम ओमफ्राय मण्डलिखौ जों होनदों खमसे खम नों फेल'शिप मोनसे गायसन फेल'शिप मानो होनबा इसोरा जोंखौहाय बोर होदों ओमफ्राय दहाय सारा जोंहा बुंबाय थादों बेखौ जोङो मेनेजारखाय जों बांसिन प्रफिट होनांगौ साहा बागाननि मालिकनो आं दहाय सारनो खोन्थाबाय थादों बालाफारानि मण्डलिनि खोथा खोन्थादों आं जेब्ला थांजेयोमोन बिसोरनि गामियाव आंनि लोगो मिनाराब्लमोन मास्टार दिनैहाय 25 जननिबो बारा बेवहाय साख्रि मावनाय मानसिफोर जोंना फालक दङ हनै 12 जनसो जोंनि मिसनावहाय ओरै मोनसे टाइमाव बिसोरो प्रसारक सासेल' बानदोंमोन ओमफ्राय इसोरा माल्टिप्लाइ खालामदों ओमफ्राय थाङै दिनै 6 जन बानबाय 6 जन ओमफ्राय आउटरिचआव बिसोरो एकदम गोसो होनानै माखासे गिर्जाफोरखौ लुखां हैबाय नै थांनाय रबिबाराव साब सेन्टार लुना हैदों हान्थुपारायाव जों बेखेवहैबाय इसोरा बिदि आशीर्बाद होदों इसोरनि रायजोआवहाय बृद्धि खालामनो थाखाय आं बिराद कनभिन्स आं बेखौ बुजिदों नुदों इसोरा जोंनि गिर्जाफ्रावहाय खामानि मावगासिनो दं दा जों बेखौहाय मोजां स्टुवार्डशिप होनानै जोङो गोख्रोङै जोङो लांफिननो हायोब्ला जों बहाबा थालांदोंमोन उन जादोंमोन
जों बेखौ रायथिनि जों गावबागाव मिथिगोन सिग्रोमब्ला जोङो आवगायलाङोब्ला आं सान्दों जोंनि गिर्जाफ्रा बांलांगोन। आं खोन्थाबाय थायो 27आव जोङो 150टा गिर्जाजों सेन्टिनारिखौ सेलेब्रेट खालामगोन। 200 जन जोंनि मिशनारिफ्रा बेवहाय जोंजों लोगोसे गसंफागोन। जोंनि एडप्टेड भिलेजफोरखौ बोरै जों ख्रिस्टानाव लाबोनो जोंनि मण्डलिखौ बेंनायजों लोगोसे जों बेखौहाय नोजोर होनानै आं खावलायनो लुबैदों फालकफ्रा जोङो मावनो मानो जोंनो बेखौ इसोरा होबाय। जों बिराद मोजांखाय नङा, जों बिराद गोसो जानायखाय नङा, जोङो बादोंमोनबो जानो हागौ, सोरबा जों गोसो गैयामोन जानो हागौ, खिन्थु जों इसोरनि गाबज्रिनायाव बुंबाय जों मावनोसै आफा, जों मावसिगोन। बेनिखायनो जोंनि बे गुरै गोसोजों सिमान लानायखौ इसोरा जाहाथे बोर होयो। ओमफ्राय आरो गुबुन मानसि गैला इसोरहा, जोंनोसै बेयाव सफैनाय फालक नोंथांमोनानोसै। बिबिसियाव जोंनोनो होबाय बे खामानिखौ, आरो जों मावाबा बहानिफ्रायबा फैनानै मावनाय नङा। जोंनि मण्डलिखौ बोखांनो जों बहाबा खामला लागायनो हानाय नङा। जोंनोनो होबाय आरो बेखौ जोंनो मावनांगौ। आं आलासि बिथांखौ हामबाय होनो, बिथाङा गोथौ गोथौ प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्सनिफ्राय गोबां रेफारेन्सजों जोंखौहाय थुलुंगा होबाय। ओमफ्राय जों जोंनि कन्टेक्सआव जालांनाय माखासे बाथ्राफोरखौ आं गोसोआव दंखाय आंनो एसे बुंदेरबाय। आं बेखौनो खावलायबावगोन, आंनि आंगोनिबो आंगो जोंनि गासैबो इसोरजों लिंजानाय इसोरनि फिसाफोर, लावखारफोर, बे खामानिखौ जोंनो होनायखाय गुबुना बेखौ मावनाय नंला, जोंनो मावलांगोन। जोंनि दुखु दाहा मेगन मोदै खैफोद खैदांफोरखौ मसेसखौ जेरै लानानै बानजायदोंमोन इजराइलफोरनि, जोंखौबो इसोरा जोंनि बे मावलांनाय मिशन जात्रायावहाय जोंखौ इसोरा दैदेनगोन। जों बे आसाखौनो लानानै जोङो इसोरनावनो सोनारनानै जोङो बयबो दिनै खोनानाय बे बाथ्राफोरखौ मोगथाङाव दैदेनलांनो मावलांनो थाखाय जोङो ज' मोनसे प्रार्थना खालामो। जों बयबो गसंनि।